मैया थांदों होनदोंमोनहाय बैसिनाव थांमारदोंना मादोंबा सोंनि र' आङो। आबा लोखि औ आयै आं माबा सोंनो नागिरदोंमोनहाय बे नों थांनो होननाया बै सिख्लानाव मैया थांमारदों आबा? बा जाखो आबा थांमारदों दा नोङो? थांनायाथ' थांदोंमोनलै आयै दसे ओरैनो हाबनानै फैबाय। इसोर हामथारबायहाय थांदोंबालाय मोजां दे। ओरैनोथ' आबा मानि सारादुआबो जाथ'वाखैमोन ने? जाथ'वाखैमोन आयै गावसोर एसे न'आवबो प्रब्लेम नालाय बेखायनो उसुबिदाथारना बिस्रा गावसोर माला लायो बेबा। ए जायोबोला थांबानो जाबाय आबा एसेसो खामानिफोर मावना हैबानो जाबाय। लेंहरदोंथ' आयै गाव माला लेंहरो बुंदोंमोन मैया। औ हा थाङाबा माथो बेफोरबायदि समाव आरो बिस्राबो बिराद जारलाथारबा न'आव आबा। गारियाबो मा जाखोथाय आयै लांनांसिगोनसोलै। दे फाहामहैबानो जाबाय दा। ओमफ्राय बे सिख्लानि फटक दं आरो आबा आंबो नायनो लुगैदोंमोनहाय। मा बे सिख्लानि फटकखौलाय नोंलाय मानो आयै जेन'बा मानो नायनांगौ जाखो? या इसेबां दुखुथिया होनना गावनो बुंबाय एसे नायनां माबायदि बेसेरा अनथाव बाथाव बेबायदि बैसोआवनो बिदि दुखु खस्थ' सहायनांनाय न'खराव एसे नायगौमोन आरो आङो दङबा। गैयालै आयै अबावलाय थानोब्रा आंनावलाय नोंथ' ओरैबायदिसो सोंबाय जेन आंनि गोसोथोनायसो बियो। नङा आरोहाय आबा थेवबो आं बुंबाय। गैयालै आयै फटक गैया आंनाव बिनि ओमफ्राय मानो नांगौ आंलाय जेन'बा नाङालै मालायनि फटकखौलाय। दे आबा एबार थांबोला मोनसे सानैजोंनो जेन'बा खेबनानै लाबोबानो जाबाय। थोद आयै लासिंसिं आं खेबालै मानोलाय खेबनो ओमफ्राय आङो। बिनि फटकखौलाय मा होननानै खेबनांगौ जाखो दे नाङालै जानला मानला बुंखायोलै आयाबो। हाबा ओरैनो आरोहाय दे मोनसे मालाबा खेबनानै लाबो एबार नङाबाबो। ओमफ्रायथ' न'आवबो रावबो गैयाबालाय दाथ' खम खस्थ'सैना आबा सोरबा मोजां सेंग्रा मोनबा बिनि थाखायबो मोजां जासिगौमोन आरो। मा मोनथिगौलै आयै मालायबा ओमफ्राय आंनो मानो खबर लाबाय थानोब्रा बेफोरखौलाय। होमबाबो बुंदों आरोहाय आङो। नै आबा बेफोर गासिबो बिमानि सारादुआबो थांखांबा एसे उनावहाय माने गोबावजोंबाबो जोंनावबो मालाबा आलासि जानो लाबोदे आबा दे। आलासि जानो आयै नों जामारखो मा ओमफ्राय बेखौलाय आङो मानो लाबोनो दे जोंनाव। है लाबो आरोहाय मालाबा आंबो हारसिं जायो नालाय सम सम बेरायनो लाबोगोन आरो ओरैनो। बेफोरखौबो मा बुङो आयै बेलाय मानो फैनो ओमफ्राय जोंनाव जेन'बा आं बुंबाय बायबाबो। फैया जाबायगोन लिंनाय नाय खेबसे मालाबा र' बेफोर एसे उसुबिदा जानायफोरा थांग्रोजोबथों आरो। मा मुंबा ओमफ्राय सिख्लाना आबा? नायलाय आइयाबो मा मा सोंबाय थाखो नोङो गावहा माबा सोंनायानो जोबला माथो बेखौ। हजोंबा माब्रै माब्रै जाखो जामायजोखौ एसे नायनो थांनांगौमोनहाय। ओइ आयै साहा लोङो ना मायो? साहाखौथ' फुदुंबालाय लोंगोनहाय आबा नाथायबा नों फुदुंबासो आं हले फुदुङाहाय। इस आया गावखौ फुदुंनो थिनजानो गिनानैनो आंखौसो थिनग्रोखाबायना। आं थासुमलिखौ रुखाबाय ओमफ्राय साहा लोंनोसै। थुनथुलि गैयिखाय माबा दाख्लै थाबबाय थाना गोगोम मोनदोंमोन ना दा लांदां मोनलायबाय सिरिनो दसेनो नङाबाथ' थासुमलि सेलायसिगौमोनलाय बे आंजों। औ थाफैबालाय सिरि मोननायाबो खारो मोजांबो मोनो। दा आरो नोंब'आबो हाबा जाबाय बहाथो बिमानि न'आव थाबाय थानोहाय। हिनजावनि फिसा नालाय माथो बुंबावनो आरो गोबां बिबान थायोना बिहामजोनि आबा। औलै ओमफ्राय नों थांनो होननाया आयै नों थांगोन आब'मोननाव माथो ओमफ्राय गुमैनि बिमायाथ'। जाब्रबथायजोंनो जामायजोनि मेगनाबो दा नुलानो खम खस्थ' जासिगोनहाय। आइ थुनथुलियासो फारसेनिफ्रायनो गासैबो नायजोबनांसिगोन दाथ' दायथ'आ बारायबावसिगोन। आंबो थांगौमोनलै आयै आब'मोननाव आंथ' खेबसेबो थांनायानो जायाखै दा आब' हाबा जानायनिफ्राय थांगौमोनलां आयै। नोंनाबो आरो मा बिपदनि समाव मा थांफानो दावराव बेलाय आलासि जाहैनो नागिरनाय थां माथां आंलाय नै थांगोन नै फैगोन ना न'नि खामानिखौलाय सोर मावगोन? बे अमाखौबो ना आयै थोद थाब फानदोलै बाराखौबो आं बाबायसो अमा आदार होबाय थानांगौ गावहा गैयाबाथाय आङो। नै बारा बुंनाङा गथ' लंपेन्ट गस्ला बायनो बेनो सोलाबा मोनोसाबो माथो न'खराव एखनबा खरसा माबा माबि गैयाबा बेफोरजोंसो देनां ओंखारहैगोन दा। बेनिफ्राय आरो स्कुलनि जुथा गस्ला मानिफ्राय फैबाय थानो मा खामायनायनि नोंबोनाबोथ' नै गैलाबा मा खालामबावनोसै आबा बेफोरखौनो दाउ अमा बोरमा मोसौफोरखौ लासाबाबा। दाबा आरो नोंब'आलाय हाबा जाखाबाय बिनिफ्राय बिनि साख्रि दंबाबो गैयाबाबो जोंहानोबोथ' हरबाय थानो हायाना बिदि आबा दंनायमोनबाबो जेन'बा बुंबाय आं। साला आब'निफ्राय आंहा बाइक मोनथारगौमोन एसे उनाव
बिनि सिगांनो साख्रियासो गैला आब'ना मा जाबावगोन दे थोद बाइकनि सिमाङाव ले सिमाङैनो थासिगोन बायदि मोनबायलां जारलासो जागोनहाय खैफोद बिफदानो जोबनो थाङा दे ओंखारनानै दायो दसे थांसां जामाइजोखौ नायनो नायाबाबो उफाय गैया ओइ गथ' ओंखामाबो एसे जानहरखादो नामा आबा बिसोर मैद्रुखौ दहाय सायनानै दोनखादों आं बेखौ एवहरदो दे ना बाथोन देनसां दा हिनजाव बायदि खामानि थिनबाय थायोब्रा आयै थोद आंहा थासुमलिल' रुदोंमोन माबा आरो नोंहा ओंखामसो संनो थिनलायबाय गावनो संनो हाखायो मा बुरै संनायखौल' आसा खालामबा मा जानो हौवा मालाय नोंहा एसेसो खामानि मावनो सोलोंखायाबा आबा हे मा जानो बिमा बुरैनि संनायखौथ' सानबेसे मोनजानो आबा मालाय जोंहालाय सोर दंबावो नोंजों आंजोंल'सैसो बेखायनो खामानिखौ निजेबो मावनो सोलोंनांगौ गाव गावनो माब्लाबा समाव नांथारगौआव बिमाबो मोना बिब'बो मोनाबा गावनो खामानि मावनो हागोन आरो सोलोंखाजोबबा नंगौ नामा इनिफ्रायथ' आंहा अर्डार खालामनानै जागोन आरोलै संनो आरिनो रोङाबाबो आयै बेनो ओमफ्राय बिनि मुंखौ अखाफोर होनो आरो अखाफोर लोखियाबा आंनि लक्ष्मण अखाफोर समायगोनथ' आरोहाय नामाबो मानसिखौ नुवाबाबो आङो मुंजोंनो इसेबां समायना मोनखादों महरा जियानो जा अब्लाबो गोसोखौ मोजां बायदि मोनथारदोंहां बिनि सायाव दुखुथिया न'खरनिबो मोजां जागोन दे आबाजों मोजां मिलायना संसारबो जानो हागोनदां जोबोर समायना मुङाबा अखाफोर मिलायगोन दे र' मोजांखा मुङाबो आयाबो ना मा दि जाखोथाय माबा बेखौनो सोंथाबबाय थायोरा जारलासो जागोनलै आइजोंबो ओरैबायदि सोंबायना जेनां बिहामजोसो खालामनो सानखो ना माखो नोंनि बिहामजोआ जाथ'लालै आयै रावबो आं रावखौबो गोसोथोलानो माने आंनि गोसो थोनायाथ' सासेल'खासोमोन ना थुनथुलि सना गैला बेबो हाबासो जागारबाय थुस माबा जायखौ फसायो बेहा दस्राजोंसो बिरग'लांबाय मा जागोन दे गारियाबो प्रब्लेम जायोलै सम सम एसे उनाव गोदान गारिसो बायनो नंदोंमोन आङो नाथाय नांथ'ला दे बेखौ दस्ति नोंहाबो बेमार जाब्रबो ना सम सम थेवबो आं मानोबा गोदान बायनो गोसोआनो जाया नोंखौनो बिराद हिट मोनोलां माब्लाबा सानसे आंनि गारियाव सोरबा गाखोबाना आंथ' सानदोंमोन थुनथुलिखौनो गाखोहोगोन नाथाय रावबो सिख्लाखौनो उथिहोफेराखै आं गारियाव जाय जिरायगोन ना माब्लाबा आंनि जानो गोनाङासो जिरायगोन दे बबेनिफ्राय फैसा मोनबाय थानोसै अर्डार खालामनानै जानोनो बेफोरलाय मा उदै बुंनोसै उदैसो माबा खाराब जालाबायगोन बेनिफ्राय आरो माबा गेससो जालाबायो बाहेरानि बुस्थु जाबा मोजां नंदोंहाय बियो संनाय खावनाय मावनाय दांनाय थोरसि लथा सुनाय आरिनाय गासिबो सोलोंनांगौ मा हौवा मा हिनजावसि गासिबो मावखाजोबनांगौ नोमाया लुखु लाखार फुंनिफ्रायनो मावबाबो माथो खामानियानो जोबालाय मनै मोनागुलायो आरो नोंहा बे मोनसे फिसा खामानि थिननायखौनो जि गिदिर बायदि मोनना लाबाय बेथा नोमाया मावबाबो रेस्ट गैयाहाय बेखौनो बे मावफिनबाय थानांगौ जाबायलै जाबाय सङैसै आङो दासो नों बिमाखौ बेफोरबायदि खामानि एसे थिननायखौ माबादों मावनो बायो मायो जालायथारदों दे नों बिहामजो मोनबासो नायगोन दा आङो र' बिहामजोजों बेफोरबायदि खामानि थिनजाबा मा बुङो बियो होद आयै बांद्रायबाय नोंना अबावबासो थांबाय माथो बांद्राय ना मानो ओरैनो देरनायाव देरदों आजिखालि थाब थाब हाबा जायोहाय बे खायसे गथ'बाबो खुनु माबा खोथा गैया लाबोलाबायथारो बिहामजोखौ सोरबा नै थाबनो लाबोबायबानोथ' मा बिसासै औ हेलौ माबा मेडाम जोङो सनानि खबरखौ मोनबाय बे बहा थाखुमानानै दङ एड्रेसखौ नै जास्ट मैयासो मोन्दोंमोन दा नंगौ नङा बेखौनो मोजां कनफार्म खालामग्रोदोंमोन नालाय दा बेहायनो थांगासिनो जोङो मा सनानि खबर मोनबाय येस अब्लालाय माथोबाव बेखौ गोख्रैनो खानानै लाबोदो आरो बे टकिनि सनाखौ जेलाव सोनानै दोननांगौ बिनि असलि जायगाया बेखासो आंनि हासबेन्डखौ बियो किडनेप खालामदोंमोन ना बिनि दायाव बिमा फिसा सानैखौबो आन्दार करो येस मेडाम बिमायाथ' हले जेबो माबाखौ खुगाखौनो खेवनो नागिरा गाव दाय मावाखै बायदिसो थायो हाजार जों माबा कुइसन खालामबाय थेवबो मेडाम जेबो बुङा बुंगोन र' बुंगोन बिसोरो बुंथारगोन बेसेथो सहायनो हानो बेसेथो जेलाव थानो बिसोरलाय सानसेबाबो खुगा खेवगोन नङा ओमफ्राय बे सनानि खबरखौ सोर होखो मैया मोनसे आननोन नाम्बारजों फन फैनानै बे सनानि एड्रेसखौ जोंनो खोन्थाहरदों सोरबा मा आननोन नाम्बारजों सोरबा नोंसोर पता लागियाखै नामा सोर हरदोंमोन बबेनिफ्राय हरदों नायनायाथ' नायगासिनो मेडाम नाथाय र' खबर मोनथ'वाखै जों बेखौबो नागिरगासिनो औ गोख्रैनो बेखौबो पता लागाय बिसिनिनो सोरबा मानसिसोदां नङाबा बिसोरनि एजेन्ट सोरबा दा जेलाव हमजानायखाय मोजां मोनदों खोमादां बेखायनो जोंनो खबर हरदों बिब्दि जानो हागौ बिदिनो सन्देह खालामदों जोंबो
जियानो जा सनाया हमजाबाथाय आरो माथोबाव मोजाङानो जाबाय जोंनि थाखायथ'। दा फैनो हायोबा फैदो मेडाम, जों थांगासिनो दं। येस अफ कर्स थांगोनथ' आङो मानो थाङा जानो। सनाया हमजासिगोन। सना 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 नों हाजारखि जेरावखि थाखुमाया मानो सना डार्लिं थांगासिनो नोंखौ ससुराला लायनो थाखाय एकदम फुरा तैयारि के साथ ना। खारदोंमोन साला बहासिम खारनो नोंलाय हमजागोन बुंखादोंमोन ना आङो। थेंक्स टु बे आननोन नाम्बार जाय खोन्थाहरबाय जोंनो नोंनि एड्रेसखौ। नाथाय बेबो सोर जाथावथाव जाय नोंखौ हमजानायाव एसेबां खुसि मोननानै माने जोंखौ हेल्प खालामदों, पुलिसनि हेल्प खालामदों। जानांगौ बेबायदिनो नों सोरखौबाबा आरो दुखु होदोंदां। बेखायनोथ' दिनै चान्स मोननायावनो मालाय जोंखौ पुलिसनि हेल्प खालामनानै गावनि बादलाखौ फुरा लानो नागिरदों। बायदि गाज्रि मानसिजों बिदिनो जाखानांगौ दे आरो असलि जायगायावथ' थांखाथारनांगोन बहाथो गनो। जायखियानो जाया मानो दिनै हले गोसोखौ स्रां मोजां मोनबाय आङो। मोजाङानो जाबाय दे। ओइ थुनथुलि मा जाखोलै? सान नोंबो मिथिबा नोंबो मोजां मोनगोन दे सुरेला हमजाबाय। ओद मा होनखोरा? अरे उलै सानो बे सुरेला साला बे सनायालाय हो बियो हमजाबाय माने हमजाखासिगोन आरोना जों मिथिबाय बे बहा थाखुमानानै दङ। मा बे चुरेला हमजामारबाय? उलै सान दा जोङो माने बेहायनो थांनोसै आरोना बे हमजानायखौ एसे मजा लानि। ओरैनोथ' थांखाबाय पुलिसफोरा बे थानाय जायगायावहाय दा थांबाय दङ। जाबाय र' थुनथुलि एबार हमजासिगोन, एबारसो असलि जायगायाव थांनो मोनसिगोन बियो साला। औ ना जोंनि जिउआव बेनो एकदमबारे फैदेरबाय थानो नागिरदोंमोन ना। एबार बे थांबा जेलाव थांबासो सिरि जासिगोन जोंनि जिउ एकदम सान्थि मथन थानो हासिगोन जोङो। उलै थुनथुलि बिराद डिस्टार्बथारमोन बियो। एबार बिमा फिसा थादो बिसोरो जेलाव। बरिया जाबाय दे दिनैथ' होमबा गोसोखौ एसे स्रां मोनबायलै आंबो। खुसिबो मोनबाय माने बिसोर हमजासिगोननि। बिसोर नङा सान बे सनाल'खासैमोन ना, बिमायाथ' अलरेडि हमजाखाबायना। औ बिसोर माने बेलाय नोंखौ बिदि फान्दायनायालाय बेखौबोथ' हमनो बाखि दंबावो। मालादि हमजागोन बिसोर माबा मोनसे खुगा खेवबानो ना गखाला आरोखि बैबो हमजाखाबाय। ओरैबायदि केस थक दंदि ना सान हो बिसोर माने जेलनिफ्रायनो गनो हायि बायदि खालामनांसिगोन जों केसखौ न'। बिराद स्ट्रं होनांसिगोन अब्लासो बाहेरायाव ओंखारनो हानाय नङा। औ नाथाय सना बिमायाबो खम नङा, बिराद कन्टेक्स दं बेनाबो। जियानो जा थाम्फैथ' अरजागासिनो ना जेलनि बेनो बरिया दे आरो एसे खस्थ' मोनथों साजा मोनथों। नङा ओमफ्राय थुनथुलि सोर खोन्थाहरखो जेनेबा मारै मोनथिखो बेखौ सनाखौ बहा दं होननानै? आइ डन्ट नो सान सोरबा आननोन नाम्बारनिफ्राय फन खालामदोंमोननो। सोरबा जाखो सोरबा बिसिनिनो सुथुर जागोन बेबो। बेखायनोथ' दा पुलिसखौ हेल्प खालामदों। आंनिबाथ' बिदिनो दा बिनि थाखायनो खबर मोननानै मोजां कनफार्म खालामदोंमोननो। नाथायबा सनिया बेयावनो दंमारोनो बिसोर हरनाय एड्रेसावनो। दा हमजाखासिगोन बियो टेनसन लानांला नों जेबो। आं आइनो मुलि हैनो दे नों थाथ' ओमफ्राय दसे थाना ओंखारलांसै जोंबो। आरे बिमायाबो हमजाबायबा फिसाजोआबो दा हमजानो थांगासिनोबा अब्ला गथ'आ सोरजों थागोन माने अलंबारा सोरजों थानांगौ जाखो? बेथ' गथ' मानसिना हारसिं बोरै थागोन? बेथ' जेबो खालामाखै बेनोथ' दाय गैया। दिनै जुदि आं न'आव फैनो हादोंबा जेनथेनबाबोथ' बेनि थाखायसो। मादि जागोन ना नङाबा सोरबा फेमिलि दंखायोदांलै बेनाबो। थागोन ना सना मोनाबो बिमा फिसाल' बिसिनि खानदाननि सोरबा नङा सोरबाथ' थागोन ना, मानो थाया जानो। बिसोरजोंनो थानो हागोन ना अलंबाराबोथ' बिबै गैयाबाबो। आं नोंजों जेबो रायलायनोनो बादों मिहिर आरो रायलायनोलाय मा मोननो दिनै। मानोना नोंथ' आंखौ मोजांबो मोनखाया, नोंहा गुबुन मोजां मोननायबो दङबालाय डिस्टार्ब जागोन ना। बेबायदि आं नोंजों रायलायबा माने नोंहाबो उसुबिदा मोनगोन। बेखायनो जायखौ गोसथोयो बेजोंनो खुसि थाबानो जाबाय दे आरो मिहिर। आंलाय आरो माथो बुंनो रोंबावनो। फारसेथिंजाय जोंनि न'खराव जे बिपद गोलैनानै दङ दायो। मादि जाल्लायाव दङ जोंसो मिथिगौ। आरो नोंजों फोरमायनानैलाय माथो जानोब्रा। आंनि प्रब्लेमाथ' सल्भ जानाय नङाना। बाजैनि फंबाय जायो दिनै नों, अब्लाबोथ' जोंहाजों दावराव दावसि जानाय ना। बेखायनो जानांगौ नोंबो एसे बोरैबा मोनखागोन ना। जोंहानावबो खबर लाबाय थानो खनसे आदाजों आइजों दावराव जानायनिफ्रायनो बाजैयाबो फन हरखायामोन। आंबो हरबाय थायासै दे, खिन्थानोबो दरखार सानला आं जेबो। गावनिफोरानो जेबो खबर लायाबालाय आरो बेलाय सोरखौ बेलेगखौ आसा खालामना मा मोननो। दादिया आरो मोनसे खैफोदसो गोलैबावबाय।
इसेबां गामियाव बयबो माने जोंखौ बाथ्रा सावरायजोब्बाय ओंखारनो हायि बायदिनो आदायालाय आरो मानो लानानै खारनांगौ बे उन्दै गथ'खौलाय आयु आदा नों एथ' बेबायदि आरोखि नोंनाबोथ' बिनानाव दङ थेवबो नों बेखौ गावनि बिनानावनिफ्रायबो बिनानावखौ नों बेबायदि खालामबाय आंनिफ्रायबो दुइसिनबाव बे गथ'आ बेखौलाय मानो लानानै खारखो नोंलाय बे निलिमा आगैखौसो लाना खारदों आरो आदाया माने बे गथ'खौलाय मानो दे दा बाथ्रायानोथ' बेसे सैथो बेसे नंखाय बोरै मा मोनथिबावगोन जोंजोंबो जेबो कन्टेक्टआनो जाया माबोरै आं मोनथिबावगोन दे फारसेथिंजाय आइनि सारादुनि जगार खालामनांगौ खरसा माबा माबि लायनांगौ माबोरै जागोन दे एथ' टेनसन आं बोरैबासो मोनजोब्बाय बैसो लाखिया बेसेरा जोंखौ खबर लाबाय थादोंमोन र' जोंनिथ' जेबोआनो जाया बे दाख्लै खनसे हेल्प खालामनायनिफ्रायनो जा हेल्प खालामदों बेसेरा मोजाङानो जाखागोन खोमादां बिबो मानसिया थारैनो नंमारगौ दे सोर आंगो सोर नंखाय बेखौ नांगौनि समावसो मोनथिमारो खायफा जेबो जायाबाबो बै मानसियासो मदद खालाममारो बबेबा समाव नांथारगौआव आंबो एसेबां थाबै रावखौबो बिदि ट्रास्ट खालामलाबाया र' थेवबो बेखौ गाज्रि जानाय नङा बायदि मोनदों आं लाखिखौ माने जेबोथ' बिदि उसुबिदा गैया थेवबो मालाय मानसि ना अब्लाबो माथो जानो बेखौबो लेंहरनो बुंदोंमोन आं ओमफ्राय मोजां जागोन ना जायाथाय लेंहरनाया जागोन दे जोंखौ मदद खालामदों ना आइनि सारादुआव लेंहरगोन आं बेखौ लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक हरबानो जाबाय लाइक थुनो दाबावदै लोगोसे आरो जाय जाय कमेन्ट खालाम मोजां मोनो कमेन्टबो खालाम लोगोफोर सनामोन आंनि बापरे नायनाय लेभेलखौ अखाफोरनिखौ डेन्जार हमबाव मारालै जेबो रिप्लाय गैया मैयानिफ्रायनो थाथोंसैलै हरिखौलाय माथो आंबो जबरदस्ति हरबाय थाबावनो ना हरला दे आङो औ हेलौ मा नोंसिना बिमायालाय बहा दङ माथो फन हरबाबो हमा सोर हरदों सोर बुंदों नोंलाय दाय नोंनि नोमाया आंनिफ्राय फैसा लादों दा बे नाम्बारखौ आङो नोंनिखौ बोरैबा मोनबाय नोंसिनि बिमाया दंबा फन हैलाय आं मा मोनथिगौ आरोथ' आंनाव मानोलाय हरदों जायनिफ्राय लादों बेनो कन्टेक्ट खालामब्रा आंथ' मिथियाना नों आइनिफ्राय लादों लायाखै आंहालाय मा खबरलै आंथ' जेबो मोनथियाबो बिनि फारसे बिदि होनबा जायालै बाबु जायखिजाया जुदि नोमाया फन हमाबा बेफोरबायदि माबायाबा मानिथाराबा मानसि लानानै थांगासिनो आं नोंसिनाव होद दोन जानला मानला आंनाव बिदि डिस्टार्ब हरनालै सोरबाया लादों आरो सोरखौबा बिदि डिस्टार्ब खालामबा जागोन नामा दोन साला बे आइना दाहार लानायानो बांद्रायबायलै अभार जाबाय मानसिफ्रा बे बिलाय आंनाव सिन्थायनो फन हरग्रा जाबायलै ओइ आयै बे आइनि थाखायबो असान्थि मोनग्रा जाबायलै आङो ओइ आयै आइया मानसिया न'आव दंना गैया जाखोबा दहायबो सिरिमोनलै आइया गैमारा नामालै न'आव माथो आं खेबसे गाबज्रिनायावनो सेङोमोनलाय आइलै आंहासो माबा बेलेग टेनसन जागासिनो जों टेनसनथ' नङा र' ओरैनो टेनसनबो होननो हायाना मानो सानद्रायदों आङो बे अखाफोर फनमिखौबो फारसेथिंजाय बे आइया रायलायनो थाखायबो मेरला सिख्लाफोरलै आंनाबो आं जेनेबा नोंखौ लोगो बायदि साननानैसो फन हरोमोनलै थोद नोंबो आरो आंखौ बेलेगसो भाबिनानै थाबाय गाज्रि मोनथाबथारनानैसो थाबायना जेबो नङा र' बे आइयाबो ना आयै सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे होमबा जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैफिनसिगोनलै जोङो दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आरोबा बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय उसुबिदाखौथ' बुंनो हाखाया लोगोफोर मादि जायो गाबोन मा जायो दिनै मा जायो न' जायखिया दिनै भिडिअआ एसे गुसुं जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा जायबा नायनो नेनानै दङमोन स' नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे लोगोफोर गुड नाइट बयनिसिमबो लाभ इउ बाय जाबाबो जायाबाबो दसे समबाबो लाबोलायबाय लोगोफोर आंथ' दिनै लाबोथ'वा बायदिसोमोन नाथाय अब्लाबो आं दिनै लाबोबाय दसेखिनिखौ आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जाय मोजां मोनो नेनानै थायो नालाय